बेयो जाबाय गहपुर हालामनि 1 नं बिजयपुर गामिनि रायजोफोरा औवानि बायनाय दालांखौ फोसाबनायनि नुथाय। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि रायजोफोरा थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो बेबायदि औवानि दालां बानायनानै हान्थिनाय राहाखौ खालामनानै लाबोदों। दिनै भारत उदांस्रि जानाया 76 बोसोर बाबेनलांनाय उनावबो गहपुर हालामनि 1 नं बिजयपुर गामिनि रायजोफोरा हान्थिग्रा लामाजों लोगोसे गंसे मोजां दालां मोननो हायैखौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसेनो आसामाव गोबां राजखान्थि हान्जानि सोरखार फैदों आरो थांदों, नाथाय 1 नं बिजयपुर गामिनि बे गंसे दालाङा रावजोंबो नायसनजायालासे ओरैनो थालांदों होनना गामिनि रायजोफोरा बुङो। आरो आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनि बिफानारि आरो गामि पन्चायतनि दैदेनगिरिफोरखौबो गोबां बार खावलायसेयावबो जेबो राहा लायैयाव गामिनि रायजोफोरानो गावबा गावनिफ्राय एफा एनै रां खांलायनानै बेबादि औवानि दालांखौ बानायनानै थांलाय फैलाय राहाखौ खालामनानै लानांगौ जाबोदों होनना ओरैबायदि फोरमायो। दिनैनि बे जोंनि 1 नं बिजयपुर गामिनि नैबे जिथुनाखि ककिला मराजाननि जोंनि गामि गेजेराव थानाय नैबे औवानि दलंखौ जों बोसोरे बानायनो गोनां जायो। बेयाव जोङो बोसोराव खननै बा खनथामखौ जोङो गामिनिफ्राय औवा खाङै खाङै मावनो गोनां जायो। दासिमबो सरकारा फैयो थाङो। सिगाङावहाय जेरैबायदि कंग्रेस सरकाराबो जोंनि पन्चायत अवासै हाबै गामि गामि हाबनानै सक्ति हिसाबै बुंलाङो। जा जोंनि गामिनि मानसियाबो गावबुरा सेक्रेटारि MLA MP फोरनो MLA पन्चायत प्रेसिडेन्टफोरनो आर'नाइ होनानै लेंहरनानै आर'नाइ होनानै सोङोदि आरो सोंनायाव बुङो बिथांमोनहा नोंसिनि दालांखौ एबार इलेक्सन बायबानो मावना होगोन होननानै बुङो। नाथाय बै समाव कंग्रेस सरकाराबो बानायना होआखै आरो फैयै दानि गोदान सरकाराबो बै समाव बुंलांदोंमोन नोंसिनि दालांखौ 1 नम्बराव लागोन होननानै, नाथाय दासिमबो दिनैनि थारिखावबो माने बेफोर दालांनि बेबस्थाखौ लायाखै। आं बेनिखायनो खावलायदों जाहाथे दा सोलिबाय थानाय सरकारानो बा जोंनि एरियानि पन्चायत प्रेसिडेन्ट बिथांमोनहानो थाबैनो नैबेखौ जोंनि MLA सारजों रायलायनानै जाहाथे बेफोर खामानिखौ मावो, आं बेखौनो आं गामिनि जानानै खावलायनाय थाबाय। रायलायनो मोनजेनदों बे गोनोखो मुगायाव बाथुरिया गामि सिङावबो फैबाय। जोङो रायजो जानायनिफ्रायनो जोंनि आबै आबौमोनहा दानानै गालांदों बे गामिखौ। दिनैसिम बेसेबां सरकार देरहालांखो बेसेबां जेनलांखो दिनै जेबो जोंनि बे दालांखौ सिंसागार लायानाय जायाखै। जोङो गामिनि रायजोफ्रानो श्रमदान होनानै औवा खांलायनानै औवा बायलायनानै बे दालांखौ होनाय जायो। थांलाय फैलाय स्कुलनि गथ'फोर दैज्लां समफ्राव जोबोर असुबिदायाव गोलैयो। फारसेथिं लामायाबो जोंना हाब्रु दैलांबाथाय, फारसेथिं ककिला दैयाबो न'खरफ्रामबो लोमजोबो। दा बिनिखाय जोङो दानि सरकारखौ जोङो गोख्रोङै खावलायनाय जायोदि बे दालांखौ जाहाथे नायसनो, जोंनि दालांखौ सरकारनि तरफनिफ्राय होनानै जोंनि श्रमदानखौ आजुरि खालामो। बेखौनो दिनै 1 नं बिजयपुरा दिनैसिमबो जोङो रायजो जानायनि खिथेराव बोराय बुरै माखासे थैलांबाय, जोंबो थैनो एसे बावला, होमबाबो दिनैसिमबो जोंहा गामियाव खुनु सरकारा जोंखौ माने नायसननो फैयाखै। फैब्लाबो बिदिनो खारं फैसं गथ'बार साफायना लाङो, जायाखै दिनैसिमबो। फिन जोङो निउसआव माने रायजोफ्रा नुथों होननानै हरनाय जादों, जाहाथे सरकारा एसे नायसननानै जोंखौ अननायनि गेजेरजों दानि बे सोलिबाय थानाय सरकारा जाहाथे जोंनि बे गामिखौ अननायनि गेजेरजों दालांखौ होयो। जों बेखौ फिन बुंहरनाय जाबाय आरो दा रायजोफ्रा बयबो आसा खालामगासिनो दङ। नैबे दालांनि थाखाय बिराद उसुबिदा जानानै दङ। दा बेहाय बिथांमोनाबो नायफैया नङा नायफैदोंमोन खेबनै खेबथाम, होमब्लाबो खिन्थु नायसननाय जायाखै दिनैसिमबो। जों माने बहुद दुखु खस्थ' दङ। निदानफोर जाब्ला जोंहा बिराद प्रब्लेम जायो बेमार आजार लांनो थाखाय। बे दालां दै मोनसेनि थाखायनो दा बिराद उसुबिदायाव गोलैना दं आरोखि। जाहाथे सरकारा नायसनथों होननानै गिबियावनो पर्टेलनि मानसि नोंथांमोनखौ गोजोननाय बावबाय। मानोना बे जोंनि बे दुखु खैफोदनि समाव बे दालां बानायनाय समाव
जोंखौ खबर लाफैनो थाखाय रोजा रोजा साबायखर। गिबियावनो नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों जों माने एक नं बिजिफोर गामिनि दुखु खैफोद जारलाखौ जोङो बिजिफोरनि गामि जानानै फोरमायनो सानदों। दुखुनि बाथ्रा 1974 मायथाइयाव जोंनि बे ककेला बिजिफोर बा एक नं बिजिफोरा जोनोम मोन्दों। दिनै आबौ गैला, आबै गैला, आइ आफा गैला, थैलांजोब्बाय। बै समनिफ्रायनो गामि जाजेननायनिफ्रायनो दिनैसिम नैबे दै ककेला मरा ककेला दै बे दैखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय बा रायजो सरकारनिफ्राय जोङो दिनैसिम जेबो सेंसन मोनफेराखै। जोबोद खस्थ'आव जोङो माने गोग्लैनानै दङ। बोसोरसेयाव खननै खनथाम मावनांगौ जायो। नै दाखालि बावैसो दैज्लांनि सिगां मावदोंमोन आरो दा नै महलय खाथियावनो बायजोबलायबाय। दिनै गामिया ज' ओंखारनानै समदान खालामदों, मावदों, उफाय गैया। दुखुनांथाव बाथ्राया ओरै माने ककेला सेन्टाराव जोंहा मोनसे एमइ स्कुल, हाइ स्कुल दङ, एलपि स्कुल दङ। बेयाव थांनो थाखाय गथ'फ्रा जोबोद जारला। आरो हाथाय बाजार मोनसे बिराद गिदिर मोनसे हाथाय दङ। बे हाथाय बाजाराव जोंनि गामियाव गायनानै मोननाय मैगं थाइगं फानहैनो थाखाय, माइ माइरं फाननो थाखाय जोबोद जारला जाबाय थायो। आरो गुफुराव थांनाय, हस्पिटालाव थांनाय, बिदिनो गोजान गोजानाव थांनायाव जोंना बेनोमोन मेन लामाया। बे गामिजों माथ्र एक नं बिजिफोर गामिल' थाबाया। बेयाव ओरैहाय ओरै सनाजुलि, 2 नम्बर बिजिफोर, 1 नम्बर बिजिफोर, थुरिबारि, गोबां माने ओरै खोलानि साइड आरो जोंनि बे अरुणाचलजों फैनानै ओरै गुफुर फारसे थांनांगौ जायो। आरो बे हाथायाव माने गोबां माल फाननाय बायनाय जायो। नाथाय बे दालाङा जोंनि थाखाय जोबोद माने खस्थ' जानानै दङ। दिनै गोबां सरखार बारलांबाय, गोबां सरखार बारलांसेयावबो नाथाय दिनै बे एक नं बिजिफोर गामिनि दालांखौ दासिमबो नायस'नाखै। बानायगोन होननानै बुङो, खोथा होयो, नाथाय दिनैसिम जेबो गैया। जोङो दा जोबोद खैफोदावनो गोलैनानै दङ। नै दा बावैसो जोङो दिनैसो मावनो हालायबाय आरो बेथ' बारा गोबाव जोरा। फैगोन दैज्लांनि सिगां बे आरो बायबावलायगोन। आरो बिदिनो रायजो राजाफ्रा बाजोब्बाय। बिराद गोलावथार नै माने माबा जायो, खमसे खम बेसेबां जागोन बेयो 50 फुटआनो जायो। दा रायजो राजाफोरनावथ' औवायानो गैला। फारसेथिं जों ककेला दैया औवा बागानखौ लांजोब्बाय, बारि बागान लांजोब्बाय, माइ गायनो फुनोबो हाला। ओरै फारसेथिं दैनि दिगदार, फारसेथिं दालांनि थाखाय दिगदार। जोंनि बिजिफोर गामिया माने जोबोद खैफोद जानानै दङ नैबे दालांनि थाखायनो। बेनिखायनो जोङो दिनै बे दालां बानायनायनि गेजेरजों रायजो राजा बा सरकारखौ जोङो खावलायनो लुबैदों, अननानै दानि सरकारा नायसनबायनानै जोंनो बे एक नं बिजिफोर गामियाव सिरस्थायनि थाखाय जुग जुगनि थाखाय मोनसे दालां हमनानै होयोबा जोंनि रायजोआ जोबोद गोजोनगौमोन। बेनिखायनो जोङो नैबे गेजेरजों जोङो फोरमायनो लुबैदों, जाहाथे बे दानि थाबाय थानाय सरकारा जोंनो अननानै नैबे मोजां मोनसे दालांफोर बानायनानै होयोबा जोंनि रायजो राजाया जोबोद गोजोननाय मोनगौमोन। दिनै जोङो बे दालां गैयिनि थाखायनो जोबोद खस्थ' भुगिनानै दङ।